हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा खायसेनि थाखाय जोबोर मोजां जासिगोन आरो खायसेनि थाखाय जोबोर गिनांगौ बेनो जाबाय ग्रेड 4 आव साख्रि लानाय एबा साख्रि लानो थांगासिनो दङ एडिआरइ आव दा नोंथांमोना मेल मोनबाय दा बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों दा मानि थाखाय आरो लोगोसे सोर बायदिया मोजां जासिगोन काट अफआ खम थांसिगोन ना बारा थांगोन बेनि सायावनो कभार खालामगोन बेनो जाबाय नोंथांमोननि अफिशियली मोनसे मेल आपडेटखौ लानानै नोंथांमोनजों डिसकास खालामगोन दा मैयाबो आं भिडिअ खालामखाबाय आरो लोगोसे दायो गोबांथार ट्रेन्डिं जागासिनो दङ जे थांनाय बाराव एडिआरइ 1.0 आव जाय नोंथांमोना ग्रेड 4 साख्रि मावदों नाथाय अभार क्वालिफाइडमोन नाथाय थगायना साख्रि मावदों दा केरियारा मा जागोन दा बेनि सायाव कभार खालामगोन प्लास नोंथांमोना मोजां जाबाय जायफ्रानोखि मेल मोनदों जाहाथे नोंथांमोना गाब्र'आ बेनि सायावबो कभार खालामगोन जाय नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा जोङो सेबानि अफिशियल साइटआव फैबाय नोंथांमोननि एग्जामा जागायसिगोन 15 सेप्टेम्बराव ग्रेड 3 हिसाबै आरो 27 अक्ट'बराव ग्रेड 4 हिसाबै दा ग्रेड 4 होनाय लोगो लोगो दानिया फैबाय नोंथांमोननि नेक्स्टनि सायाव जे आपकामिं एग्जामाव मा जागोन काट अफआ बेसेबां गोजौ थांसिगोन एबा बारा थांसिगोन एबा खमायसिगोन दा ओरैबायदि कन्डिशन जादों जे जोंहा ग्रेड 4 आव भेकेन्सिया जोंहा 5,000 दङमोन अके आरो बे ग्रेड 4 आव ओरैबायदि कन्डिशन लादोंमोन जे फरायनाया क्लास 8 पास मिनिमाम मेक्सिमाम एचएस पास दा बेखौहाय गाइडलाइन्सआव दंखायोमोन दा बेखौ खायसे मोनथिनानै एप्लाइ खालामदों आरो खायसे खालामाखै स' ओरैबायदि बाथ्रा जोंहा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि सायाव दायो डिसकास खालामनांसिगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि रि-रेजिस्टारनि लास्ट डेटआ 15 आगस्ट बेनि सिगां एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ इनभेलिड जासिगोन आरो इनभेलिड जानाय लोगो लोगो एडिआरइ आसाम पुलिसाव नोंथांमोना सोलिनाय नंला दा बेखायनो जायफ्रानोखि रि-रेजिस्टार खालामाखै खालामनांसिगोन नाथाय खालामखाबायबा नांला अके खोथाया जाहैबाय 2 जानुवारिनि सिगां जायफ्रानोखि रेजिस्टार खालामदोंमोन नोंथांमोना रि-रेजिस्टार नांथारगोन आरो 2 जानुवारिनि उनाव खालामदोंबा नोंथांमोना बेखौ नाङा आं बेखौ क्लियार खालामबाय नोंथांमोना आं सानबाय डाउटआ क्लियार जाबाय होननानै दा बाथ्रा फैबाय एडिआरइ साख्रिनि सायाव स' एडिआरइ साख्रि होनाय लोगो लोगो गभर्नमेन्टआ मोनथिबाय जे खायसे डिग्री पासफोरा ग्रेड 4 आव साख्रि एप्लाइ खालामदों प्लास थांनाय बारावबो खालामदों आरो साख्रि मावदों स' बेखौ गभर्नमेन्टआ थाल मोनखाबाय स' बेखायनो मोनसे मेल हरबाय मेलखौ आं स्क्रिनाव होगासिनो दङ बे मेलखौ हरबाय दा जायफ्रानो मेल मोनबाय नोंथांमोना मोजां जाबाय जे एग्जामाव होनो मोनला प्लास नोंथांमोना बासायबाय नङाबा जुदि एग्जामना जुदि साख्रि लायोमोनब्ला डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामनानै हमजायोब्ला दा उनावहाय हमजायोबा गोबां प्रब्लेम जायो नालाय बेखायनो गभर्नमेन्टआ सिगांनो डिसक्वालिफाइड खालामखाबाय आरो जाहाथे माने केन्डिडेट्सआ बाराया मानोना जोंहा गोबांथार देग्लाय लाख 32 लाखनि बारा दङ टटेल एडिआरइ आव लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ अके स' बेखौ आं क्लियार खालामबावबाय देन बेनिफ्राय फैबाय गुबै कन्टेन्टआव जे नोंथांमोना जाय बिथांमोना एडिआरइ आव ग्रेड 4 आव थांनाय बाराव साख्रि लादोंमोन स' बिथांमोनखौ मा खालामगोन दा बेनि सायाव अफिसियेलि नटिसखौ हरथ'वाखै दायो बर्थमान बाट बिथांमोनखौबो डकुमेन्टस भेरिफिकेसनावहाय माने मोनथिनो हागौ मानोना बिथांमोना जेब्ला एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव एप्लाइ खालामदोंमोन बै सम अफलाइनावहाय अलरेडि बिथांमोना डिग्री पास खामोन नाथाय जेब्ला बेखौहाय इनभेलिड खालामनानै जेब्ला अनलाइन खालामहोदोंमोन अब्ला बै समाव मा खालामदों एडिआरइ साख्रि लानो थाखाय खायसे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव खालि एचएस पासल' होनानै माने ग्रेड 4 एग्जाम होदों आरो साख्रि लादों दा बेखौहाय गभर्नमेन्टआ एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ मानोना गोबांथार माने रेकर्डआ थाखायो जेरैहाय सासे मानसिया जुदि डिग्री पास जायोबा बेनि माने मार्कशिट आरो लोगोसे सार्टिफिकेटआ इसु जाखायो इउनिभार्सिटि लेभेलाव कलेज लेभेलाव दा बे डाटाखौ मोनखायो बेखायनो डकुमेन्टस भेरिफिकेसना एसे टाइम लायो एबा भेरिफिकेसना टाइम लायो बेखौ उनावसो मिन्थियो स' बिथांमोना जुदि बेबादि लादोंबा प्रब्लेम जानो हागौ फिउचार लेभेलाव बेखौ नोंथांमोना फैबाय थानाय समाव मोनथिगोन दा फिक्स नंथ'वा अफिसियेल नटिस ओंखारथ'वाखै दा जोंहा ग्रेड 4 अफिसियेल नटिस नायबा बेनो जे नोंथांमोननि एग्जामा जागासिगोन दा पस्टआ 1950 दं क्लास लेभेलाव बेनिफ्राय नोंथांमोननि गासै बेवहाय 5 लाख दङ टटेल केन्डिडेट्स एन्ड बेनिफ्राय 10 पास लेभेलाव स' 10 पास लेभेलावबो नोंथांमोना मोननैजों दाजाबनानै 1 आरो 2जों दाजाबनानै 8 लाखनि बारा दङ दा बेहाय काट अफआ खम थांसिगोन इसेबांबो गोजौ काट अफ थांनाय नंला मानोना डिग्री पासफोरखौहाय डिसक्वालिफाइड खालामखाबाय नालाय बिथांमोना बेयाव एग्जाम होनो मोनला अके स' बेखायनो नङाबा कम्पिटिसना ओरैबायदि बुरजा जागौमोन गासै जोंहा 11 लाखनि बारा गाहाम दं नालाय हमना ला ग्रेड 4 आव एबा नोंथांमोना माखासे बेबादि साख्रियाव अब्ला काट अफआ गोजौ थांगौमोन नाथाय बिथांमोनखौ डिसक्वालिफाइड खालामबाय अलरेडि अब्लाथाय बेयाव ग्रेड 4 आव काट अफआ इसेबांबो गोजौ थांनाय नंला दा प्लास बेवहाय नेगेटिभ मार्किंबो दङ दा जायफ्रानोखि क्लास 8 पासनिफ्राय 10 पास एबा एचएस पास दङ नोंथांमोननि थाखाय कम्पिटिसना बांद्राय गोजौ जानाय नंला आरो नोंथांमोना ओरैबायदि मोजां जासिगोन माने अभार क्वालिफाइड गोनांफोरा बेयाव नट इलिजिबल जाखाबाय बेखायनो बारा नोंथांमोना गिनांगौ गोनांथि गैला जास्ट फरायदो काट अफखौ लादो आरो बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम पास जानाय लोगो लोगो भाइभा टेस्ट होदो भाइभा टेस्ट जोबनाय लोगो लोगो नोंथांमोननि साख्रि
दा बेनोमोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नोंथांमोना थाबैनो खालामना ला लास्ट डेट बारा गोबाव गैला 15 आगष्टआ लास्ट डेट बेनो जाबाय रि रेजिस्टार आरो नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन एडिआरनि सायाव जेब्ला गोदान लेटेस्ट नटिस फैयो नोंथांमोना बड'आ जब इनफो इउटुब चेनेलाव आपडेट मोननो हागोन।